बिजेपि राजखान्थि दिनानि बे बासबारियावहाय मोनसे सुबुं गोमालादों मा बुंगोन बे समाव दिनैहाय जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै आसामनि गुबुन गुबुन जायगायाव गुबुन मण्डल आरो गुबुन गुबुन समस्तियाव बिजेपिनि सक्ति गोहोखौ देखायनो प्रग्राम लादों आरो बेबायदिनो दिनै बे कर्मजरानि बे बासबारि ओनसोलाव जोंनि बिजेपिनि संख्या जोंनि बोलोखौ देखायनो थाखाय आरो दिनै बेवहाय आलासिफोरनो जोबोद जौगानाय दं आरो जोंनि बे एसेम्ब्लिनि इनचार्ज एमएलए एमएलए काकुरिया हिमन्त काकुरिया आरो गुबुन गुबुन दं आरो बेवहाय बावैसो जोंहा क'क्राझार जाबाय गुबुन गुबुन जायगायाव जाबाय आरो दिनै बे जोंनि जिल्लायाव बे लास्ट बे प्रग्राम आरो बेवहाय नुदों गोबां हारिनि मानसिफोर ज' जाफैदों बेनि सायाव बयबो रायजो राजाखौ आं धन्यबाद होदों आरो दिनै बिजेपिनि बे थांखियानो जाहैबाय फैगोन समाव जों बिजेपिनि गोहोखौ स्ट्रं खालामगोन आरो फैगोन समफ्राव जे सरकार जानांगौ बे सरकाराव जोंनि बे गोहोखौ देखायनानै रायजो राजाफोरखौ जे सरकारनि जे खामानि मावनाय सरकारनि जे जौगाखांनाय खामानि मावनाय बे फारसे रायजो राजाया गोसो बोनो नाजानाय जादों दिनै नुदों जे दिनै भारतबर्षआव जोंनि मानगोनां जे गाहाय मन्थ्रि सर्ब शक्तिमान बयनिख्रुइ गोहो गोरासिन प्रधानमन्त्रि होनना बुंजायो जों भारताव दिनैसिम आगोलफोर जे प्रधानमन्त्रिफोर बिनि गेजेराव बयनिख्रुइ गोहो गोरासिन प्रधानमन्त्रि आं बुंनो लुबैयो दा बिथांमोना दिनै जोंनि भारतआव दिनै बेसेबां सान्थि फैदों बेसेबां जौगानाय फैदों आरो बेसेबां सानथ्र'हायै खामाय गोरिब गुन्द्राफोरनि बेसेबां समस्या समाधान खालामहोदों बेखौ जों मिथिगौ आरो जोंनि आसामाव जोंनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जे रोखोम खामाय जादों जों नुगासिनो दं थांनाय बोसोरफ्राव 10 बोसोर बा बिनि आगोल जे कंग्रेस सरकार दङ बेवहाय जेबो माने जे उन्नति खालामाखैमोन स्किम हरदों स्किमनि उन उन सरकारनि अफिसफ्रा खारफाखैमोन फैसा थांनानै बहा मा बाहायजादों मा बाहायजों खबर लायाखै खिन्थु दिनै जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव जे स्किम फैयो बे स्किमा मावजादों ना मावजायाखै बिनि खिबो जोंनि पलिटिसियाना होन बा अफिसार बाननायनि थाखाय बेखौ मावफुङो जाहाथे बयबो माने बे मावनायाव जाहाथे खुनु माने दुखु मोननाङा दा बयबो गोसोआव दुखु मोननाङा आद्रा साया खामानिफोरखौ नाजानायखौ मावबाय थादों दा नंखायनो दिनैहाय जों नुदों आंनि साननाय मथेबा जोङो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो बे आसामनि चिफ मिनिस्टार हिसाबै 20 बोसोर आगोल मोननांगौमोन अब्ला दिनैसिम जोंनि गेजेराव समस्याफोर दं बे समस्या निस्सय खम जागौमोन आरो ओंखायनो दिनैहाय जों बिथांनि नाजानायाव जोंनि आसामाव जोंनि बिटिसिआव जे जौगाखांनाय जादों जों बेखौ बिथांमोनखौ आरो बिजेपिनि दैदेनगिरिफोर प्रधानमन्त्रि आरो गुबुन गुबुन मन्थ्रिफोर आरो जोंनि चिफ मिनिस्टारखौ धन्यबाद होनांगोन मानोना बिटिसि जोनोम जानायनि आगोलावनो बिएसि जादोंमोन बे बिएससिखौ कंग्रेस सरकारा बायना होदोंमोन दा बिएससिआ मामोन बेहा क्षमता जेबो क्षमता गैयामोन स्टेट एक्टनि गेजेराव खालामदोंमोन जायनि थाखाय बै समाव बिएससिनि चिफ आमा जोंनि दा हाग्रा माबाया सानसेमाखौ बै समाव बिसोरा बिएससिखौ गारना खारदोंमोन खिन्थु उनाव सरकारा नायबाय बे समाव बिजेपि सरकारनि माबाया ओमफ्राय जोंनि हम मिनिस्टार खालाम बर'नि समस्याखौ 2003 मायथाइयाव बेवहाय बिटिसि सुक्ति जादों आरो दिनै बयबो बे बिटिसि सुक्ति जानायनि उनाव जों बेसेबां माने समस्या लामा गासिबो गैयामोन आरो दिनैबा सेकेन्ड टाइम जोंनि बिजेपिनि बे सरकार सायाव बेसेबां मानसि दिनैहाय आसामाव जोंहा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा भारताव जोंनि मानगोनां बिथां आरो लोगोसे बिटिसिआव बिथांनि दैदेननायाव जों आसा खालामदों भबिष्यतआव जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां जौगाखांनाय लाबोगोन गोबां माने रायजो राजाफ्रा मोननाय मोनगोन आरो सान्थि गोजोनै थांनो हागोन जों बेखौ आसा खालामदों दिनै सान्थि फैबाय जोंनि गेजेराव बे सान्थिखौ सोर लाबोगोन प्रधानमन्त्रि नरेन्द्र मदि ओजोंहाय जोंनि दाङ'रिया बिथां बिथांमोना जयै जोंनि गेजेराव एनडिएखौ लाबोनाय सान्थि लाबोनो नङा होमबा एनडिए बे फैयाव जों बिसोर सान्थि दा सान्थि गोजोननाय फैबाय माने जौगाखांनाय दा जौगाखांनाय नांगौ जों सरकारा सुबिदा बिजेपि सरकार दा बिजेपि सरकार खामानि मावनांगोन जौगाखांनाय खामानि मावनांगोन जोंहा जोंनि पिपल हिसाबैथ' जेनेबा बा बिटिएफ स्टेटआव जों सरकार थानो हाया बहाय सोर जागोन बिजेपि दं बै हारिनि जेसेबां सोद्रोमाफोर बिसोर मानसिफोर दं खावलायो जों बिजेपिखौ सरकार आरो बिजेपिखौ सहाय खालामनानै जों जौगाखांनाय खालामनांगौ आरो बिटिसिआव जोंनि जौगाखांनाय लाबोनांगौ
बिजेपि राजखान्थि दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा बिपि पार्टियाव जइन जागासिनो मा बुंगोन बे समाव बहाय बिजेपि जायफोर मोजां मानसि क'क्राझार जिल्लानि आग्रामा महिलाजों थाफानाय आग्रामा महिलाजों थाफानाय खालामदों जों बेसेबां थाखा खालामदों दा सरकारा बिजेपि सरकार जाहैबाय बिजेपिआव फैनानै बिजेपिआव थांनानै करापसन खालामनाय दा नङाबा बिजेपिआव करापसन लामा गैया जाय जाहैबाय दिनै फिन जानला खिन्थु जोंनि बिजेपिआव बिसोर थांनाया दिनै आरो बेजों जोङो उनाव जोंहा एलायन्स पार्टनार मोनसे पार्टि जागोन बेहाय मस्ट प्रबाबल जों आसा खालामो इउ पि पि एल दा बिथांमोना सोरखौ आवनानै बायद' दिनै बिजेपि राजखान्थि दोलानि बे पटबजारनि नैबे बासबारि फिल्डआवहाय मोनसे सुबुं गोमा लादों मा बुंगोन बे समाव दिनै सानाव जों खनथाम जाबाय दिनैजों जों दाख्लैसो क'क्राझारावबो खुंखांबाय आरो बिनि सिगां जमदुवाराव खुंखांबाय आरो दिनै बेहाय खुंगासिनो दङ बेहाय मानसिफोरखौ नुनानै माने गोजोननाय मोन्दों जोंनि कार्यकर्ताफ्रा जों सानाखैमोन बेबायदि एथ'ग्राब मानसि जागोन होननानै खिन्थु दिनै बेखौ नुनानै माने भारतीय जनता पार्टिया जों निस्सयनो माने मोजाङै खामानि मावदों होननानै जों साननानै लादों आरो बेसेबांसो सुबुंफ्राबो बाहागो लादों बायद' दिनैनि माबायाव सुबुं गोमायाव दिनैथ' जोङो सानदोंमोन 6,000सोआवबो जागोन सानदोंमोन नाथाय बेहाय 7,000निबो बांसिन मानसि जों नुनो मोन्दों आरो साखाफारा जों जागासिनो दङ ओंखायनो जायगा जों बेबायदिनो मा होनो बेबायदिनो खुंगासिनो दङ मिटिं खालामगासिनो दङ आरो बेहाय जोङो बेबायदिनो बुरजा मानसिखौ नुनो मोन्दों आरोखि जोंखौ बयबो खहारि खालामदों सानफा एफा जे बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा जे बिपिएफ दोलोआव जइन जागासिनो मा बुंगोन बायद' बे समाव थांनांगौआ थांखागोन बिसोरो खिन्थु जोंनि जाय मोजाङै खामानि मावग्राफोर बिजेपिखौ गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावदों बिसोरो खिन्थु बे लिडारफ्रा थाङाखै बे कार्यकर्ताफ्रा रावबो थाङाखै নথকা এটা সমষ্টি ভাৰতীয় জনতা পাৰ্টি নথকা সমষ্টি আপোনাৰ বিশ্বাস নকৰে জানো কাৰণ পৰ্বত ঝোৰাত আমি মানে আহি পিনি দলীয় সংগঠন কৰা বুলি ক'লে আমাৰ দলৰ মাজতো আমাক কয় যে পৰ্বত ঝোৰা বুলি কৈ পিনি কয় অলপ আজি পৰ্বত ঝোৰাত 7,000 জনসাধাৰণ উপস্থিতি কি উচায় বাকী সমষ্টিবিলাকতো বেলেগ কথা আটাইতকৈ তাৰমানে আপুনি ক'ব খোজে নেকি ভূপেন বৰাই আকাশত চাং পাতিছে চাং মানে কি পাতাই নাই চাং পাতিবলৈতো আকাশত ভালে অলপ অলপ কেতিয়াবা আকাশত চাং পাতি ক'ৰবাত কিবা বহিব পৰা স্কোপ এটা আছে শব্দকেইটাতো আছে গতিকে সেই তেনেকুৱা ধৰণৰ কথা হ'বই নহয় পৰ্বত ধৰা আপোনালোকে দেখোন সিয়েটো গোটেই ভাৰতবৰ্ষতে হ'ব নহয় সিয়েটো যিকোনো মানে প্ৰকাৰে বলবৎ হ'ব বুলি একদম নাই সিয়ে কেতিয়া বলবৎ হ'ল মানে সিয়েটোতো আজিৰ পৰা কিমান বছৰ আগত হ'ল 1 বছৰ 2 বছৰ হ'ল 8 বছৰমানৰ আগতে হ'ল সিয়ে বলবৎ নতুন কথাটো কি আছে ইয়াৰ ইতিমধ্যে বিধি প্ৰশাসনৰ কথা আপুনি বুজি নাই পোৱা নেকি এখন আইন প্ৰণয়ন হৈয়ে গ'ল হোৱাৰ পিছত সেই আইনখন চলি আছে বিধি বনাইছে তাৰ প্ৰব্লেম কি আছে নিৰ্বাচনৰ আগমুহূৰ্তত এই কথাখিনি কি আৰে নিৰ্বাচনৰ কি তেতিয়াওতো নিৰ্বাচন আছিল বিধানসভাত নিৰ্বাচন আছিল নহয় ইতিমধ্যে আপুনি আজি নিৰ্বাচনত কেন্দ্ৰিক এটা সভা আপুনি যি পলিটিকেল প্ৰপগাণ্ডা কৰি সিয়েক লৈ জনসাধাৰণক বিভ্ৰান্ত কৰিব বিচাৰে কিছুমান দলে তেনেকুৱা ধৰণৰ দলবিলাকৰ কথাত ৰাইজক মই ভুল নাযাবৰ কাৰণে আহ্বান জনাইছোঁ আমাৰ চৰকাৰ দায়বদ্ধ অসমীয়া জনজীৱনৰ ওচৰত আৰু এই সিয়েক লৈ যি বিভ্ৰান্তি কৰিছে এই বিভ্ৰান্তিবিলাক মিছা কথাৰ বিভ্ৰান্তি কোনো কাৰণত কেতিয়াও কোনো হিন্দু বাংলাদেশী নতুনকৈ নাহে বাৰম্বাৰ একেটা কথাকে আমি কৈ আছোঁ
সেই তেতিয়া যেতিয়া চিয়া আন্দোলন হৈছিলে তেতিয়া মানুহবিলাকক কিয় আনিছিলে আজি ৰাতিৰ ভিতৰত 1.5 লাখ বাংলাদেশী আহিব বলক আজি ওলাই যাওঁ সেইবুলি আমাৰ ঘৰবিলাক জ্বলাব গৈছিলে এই ষড়যন্ত্ৰটো কাৰ আছিলে বুলি কোন আছিলে আপুনি জানিব কংগ্ৰেছৰ ষড়যন্ত্ৰ সেই কংগ্ৰেছে কিছুমান মানুহক নজনা মানুহক কিছুমানক লৈ দল সংগঠনক লৈ উঠতাই এই কামবিলাক কৰিছিলে জনসাধাৰণ ওলাই গৈছিলে ভয় খাইছিলে আৰু সেইকাৰণে শৰাই কলাক্ষেত্ৰৰ আইন হোৱাৰ পিছত তাৰ যি ৰুলছ আছে সেই ৰুলছবিলাক কম হয় আৰু তেনেধৰণে এখন আইন প্ৰণয়ন হয় চিএ হোৱাৰ দিশে আগবাঢ়িছে নেকি আগবাঢ়িব নেকি যিহেতু ইতিমধ্যেতো হৈছে তাৰমানে কেন্দ্ৰীয় গৃহ ৰাজ্যমন্ত্ৰী কাৰণে আহ্বান জনাইছোঁ আৰু আগন্তুক দিনত পৰ্বতযোৰাৰ এই সমষ্টিৰ পৰা বিশাল সংখ্যক ভোটেৰে আমাৰ মিত্ৰজোঁটৰ সাংসদজন জয়ী হ'ব সেই কথা আজি পৰ্বতযোৰাৰ এই জনসমাগমে প্ৰমাণ কৰিছে তেখেতৰ কাম কাজ সেই কাম কাজসমূহৰ জৰিয়তে সমষ্টিবাসী ৰাইজ যেনেধৰণে উপকৃত হ'ব লাগিছিল কোকৰাঝাৰ সমষ্টিত সেই কথাবিলাক দেখা পোৱা নগ'ল কাৰণ কোকৰাঝাৰৰ যিজন সাংসদ বিৰোধী দলত আছিলে আৰু ভাৰতবৰ্ষৰ সমগ্ৰ জনসাধাৰণে কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ যিসমূহ চিন্তা সেই চিন্তাবিলাক যেনেধৰণে আগুৱাই লৈ যাব লাগিছিলে জনসাধাৰণক কানেক্ট কৰিব লাগিছিলে সেইবিলাকৰ সম্পূৰ্ণৰূপে কথা এগৰাকী সাংসদ হিচাপে প্ৰচাৰ কৰিব লাগিছিলে সম্পূৰ্ণ ব্যৰ্থ হৈছে ষ্টাৰ্টআপৰ বিষয়ে কেন্দ্ৰীয় চৰকাৰে লোৱা আঁচনিসমূহ সাংসদজনে আমাৰ যুৱক যুৱতীসকলৰ হাতত যেনেধৰণে আনি দিব লাগিছিল সেই কথাৰ ভিতৰত এইবিলাক নাছিল আৰু সেইকাৰণে এতিয়া কোকৰাঝাৰ সমগ্ৰ সমষ্টিয়ে আগন্তুক যি লোকসভাৰ নিৰ্বাচনত যাতে ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ মিত্ৰজোঁটৰ এগৰাকী প্ৰাৰ্থী নিক্ষেপ কৰিব পৰা এটা পৰিৱেশ গঢ় লৈ উঠে তাৰ কাৰণে আমাৰ দলে আমাৰ দলীয় কাৰ্যকৰ্তাসকলক সচেতন কৰিবৰ কাৰণে প্ৰয়াস কৰিছোঁ আৰু আজি দেখিছোঁ যে কোকৰাঝাৰ পৰ্বতযোৰাই অঞ্চলত বহু হাজাৰ প্ৰায় 8-10 হাজাৰ লোকৰ সমাগমেৰে আমি আমাৰ কেন্দ্ৰীয় চৰকাৰ ৰাজ্য চৰকাৰৰ কথা বতৰাবিলাক আমি উপস্থাপন কৰিছোঁ আমাৰ দলীয় কাৰ্যকৰ্তা